বিপিএফ দলক প্রার্থী দলক যে প্রকারে জিকাই দিয়া गसाइगावआव बिपिएफ दोलोनि मावथिफोरनि लोगो हमलायनाय हाबाफारि खुंदों। गसाइगावआव दिनै बिपिएफ दोलोनि दोलोआरि मावथिफोरनि लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिसिनि बारगौ गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव 20,000निबो बांसिन रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव बिटिसिनि बारगौ लेङाइ गाहाय खुंगिरि काम्पा बरगयारिया फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबाव गावखौनो बिजाथि महरै फसंनो थिरांथा लादों आरो बिसायख'थि आय'गा बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावनाय लोगो लोगोनो बिजाथिनि मुंखौबो फोसावनानै होनाय जागोन होननानै रोखायै फोरमायथियो। गसाइगाव जिल्ला बिपिएफनि हांख्रायनायाव बेवहाय गिदिर मोनसे बिपिएफनि मिटिं जादों। बे हाग्रामा महिलारि बिथां फैदों, आंबो फैदों आरो गासैबो बिपिएफनि दैदेनगिरिफोर फैदों। दिनै नुनो मोन्दों गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय गासिबो ओनसोलनिफ्राय हाजार हाजार मानसिया बेवहाय बाहागो लाफैदों। बेवहाय खमसे खम 20,000नि बारा मानसिफ्रा बाहागो लाफैदों। बेनो बेखौ देखायनाय जादों जे फैगौ एमपि इलेक्सनाव गासिबो ओनसोलनि विभिन्न जाथि गस्थिनि रायजोफ्रा बिपिएफनो भट होनो थाखाय बयबो रेडि जानानै दं। खालि इलेक्सना माब्ला जायो बेखौल' नेगासिनो दं। दासिम फाइनाल जाथ'वाखै, बावैनो फाइनाल जागोन। जे इलेक्शन कमिशना नटिफिकेशन होनाय लोगो लोगोनो जोङो केन्डिडेट डिक्लेयार खालामगोन पार्टिनिफ्राय। दा आगसारिनि बिपिएफ नेताफ्रा आंनि नामखौनो फाइनाल खालामनायनि लामायाव दङ होननानै बुंदों आरो आङो केन्डिडेट जानानै बिपिएफ दलखौ देरहाहोनो थाखाय रायजो राजाफोरनि समर्थन मोननो थाखाय आङो जबरदस्त खामानि मावगासिनो दङ आरो मावगोन। आरो देरहाखांनायनि उनावहायबो जोंनि रायजो राजाफोरनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनायनि खामानियाव आं नांथाबगोन आरो बिटिसिआव शान्ति प्रतिष्ठा खालामनाय, खौसे लाबोनाय आरो उन्नयननि खामानि मावनायाव आङो गोसो मोदोम होनानै खामानि मावगोन। बिपिएफ दोलोआ इतिमध्ये थिरांथा लाबाय। क'क्राझार समस्ति आरो दरं उदालगुरि समस्तिनिफ्राय मोननैयावबो दारायगोन आरो बे दारायनायाव जों खुनु पलिटिकेल पार्टिजों लोगोआव थांफानाय नङा। बिजेपिजोंबो जों लोगो जाया, कंग्रेसजोंबो जों लोगो जाया बा गुबुन पार्टिजों जिखुनु पार्टिजों जों लोगो जाया। इन्डिपेन्डेन्टलि निजा बबियायै जोङो इलेक्सन दारायगोन। जों नाथाय नुनो मोन्दों कंग्रेसजों लोगो जानो सावरायगासिनो दं। बियो प्रपागान्डा। बेयो प्रपागान्डा। जोंनि अपोजिसना जोंनि सानै आगोलनि मन्त्रि आरो दानि सासे एमएलए बिथांमोनहा गुवाहाटियाव थांनायाव मोनसे हटेलाव ओंखाम जानो होननानै लान्च खालामनो बिथांमोना थांदों। दा ल'आव लोगो मोनहैबाय जे बेहाय कंग्रेसनि माखासे माने दैदेनगिरिफ्रा ज' दङ। दा बेहाय नुलायलायबाय, रायलायलायबाय, जिरायलायबाय, बिभिन्न खोथा रायलायबाय। बेखौनो सोरबाया फट' खेबनानै बिपिएफनि दैदेनगिरि सानैया कंग्रेसनि दैदेनगिरिफोरजों माबानि थाखाय एलायन्सनि थाखाय रायलायदों होननानै बेखौ फोसावदों। बेयो मिसा। बिना गयारिया मोनसे बाथ्रा बुंदों, माने बिपिएफआव दैदेनगिरि गैयिनि थाखायनो पृथ्वीराज नारायण देबनेसखौ बिजाथि फसंनो नागिरदों बेखौ लाना मा बुङो? बियो जोंनि संगठननि मोनसे दलनि सिद्धान्त। दा बेखौ मानो होदों होआखै बेहाय गोबां जोंहा खोथा दङ। दा बिथाङा जोंनि दलनि सायाव बुंनांगौनि जेबो खोथा गैया। जोंनाव बिपिएफआव नेतानि अभाब जायाखै। बिटिसिनि प्रत्येक जाथिनि दैदेनगिरिफ्रानो बिपिएफआव ज' दंजोबो। बेवहाय नेतानि जेबो अभाब जायाखै।